मोजां ना रायजोफोर पिकनिक स्पट जानो हाय लोगोफोर बिथाङानो जाहैबाय सोरां इउटिउबार आइ एम सान्टु सोरगोफुरि हालामनि मोनसे पिकनिक स्पट जायगायाव दंफैयो बेहाय फैनानै नुफैबाय ओरैबायदि मोजां माने गोसोआ पिकनिक स्पट जायगायाव नाय रायजोफोर बिथांमोना सोरबाफोर बिथांमोना नायफैनो गोसो जायोब्ला फैनो हागोन जेरैबो जोंना आरो गोजौआव दंहैबावो सानै बे दैनि नामा खेंख्रा दै जोङो ओरै साहा फारसे सिनारिखौ नायबावनो एसे जायगाफोरखौ नायनानै लानि बिथांमोना उनाव फैयोब्ला नायफैनो हागोन जोङो ढेकियाजुलि हालामनि सोरगोफुरि जायगायाव मोनसे मोजांथार सिनारि पिकनिक स्पट थलायारि थांनो एसे आवगायलांनि सिनारिफोरखौ जायफोरनाखि नुवाखै बेखौ जोङो दिन्थिनो आखायाव लादों खेंख्रा दैमा सोरगोफुरि गामिनिफ्राय 1 किल'मिटारसो गोजान जागोन अरुणाचल बर्डार अरुणाचल बर्डार बिथिं आवगायलांनि जोङो बै अरुणाचल बर्डार मुम्फाफोरनि गामियाव अरुणाचलनि माखासे सुबुंफोर दं बिसोरखौ जोङो दान्दिसे मोगा मोगि लाहैनो नागिरदों माबायदि हाल सालाव दङ बिसोरो दोनथ'नोसै र' दानिया जोङो फैफिनबाय बेयाव जायफोरनाखि पिकनिक जानो फैयो बेहाय ना हमनोबो आस्रा जे लानानै ना हमनो हानायनिबो मोनसे सुबिदा दङ जायफोरनाखि बिथांमोना पिकनिक जायोब्ला आस्रा जेबो लाबोफायो दाना जोङो बेहाय गामिनि सानैसो मानसिफ्रा ना हमगासिनो दं बिथांमोनखौ जोङो मोगा मोगि लानि बेसेबां ना मोनदों बैयाव ना सारगासिनो दङ बेसेबां मोनदों नाखौ जोङो बिथांमोननियाव सोंनानै मोगा मोगि लानि बिथांमोना सोरगोफुरि गामिनि पिकनिक स्पटआव फैनानै ना माबागासिनो दा बेसेबां मोनदों नाखौ नाया मोनदांना सारांदों पिकनिक जानायावबो मोनसे ना मोननायनि मोनसे सुबिदा दं बेहाय मोनदोंना नाया हेलौ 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 हाय मोनदोंना नाया मानै बारलांथारदों नामा नाया बारलांदों नाखौ गिदिर गिदिर मोनदों बाथोन जानो हागोन दा जोङो अरुणाचल बर्डारनि जायगायाव फैदों बेखौ दसेनि उनाव दिन्थिनो आखायाव लागोन अन्नानै नोंथांमोना दसे वेट खालामगोन नायनो थाखाय सिनारिखौ
नुगोन जों दिन्थिगोन दैखौ बारनो एसे खस्थ' जादों मानो होनबा अन्थाइ गिदिर दङ दैखौ बारनांगौ अन्थाइआ लिमोनलाथार बोरैबा लिमोन लानानै गाग्लोबाथाय दै बारनायाव नैबे हाखराव अन्थाइ गालिनानै गोग्लैयो बिथाङानो नै आथिङाव एसे जखम मोनदों नै दुलुनलायदों बे लामाजों फैनांगौ हाग्रा गेजेर गेजेर बै न'आव दङ ओइ न'आ न' गैया सानदोंमोन आङो बेहाय न'आव दंखुमायो ओइथिं ओरै अरुणाचल लामा पाका रड दङ नेसनेल हाइवे नामाथाय मोजाङै मिथिया बेखौ जों नायनि नोंथांमोनाबो नुगोन दसे वेट खालाम नायबाय था लोगो आन्दायदोंनो पिकनिक स्पट जानो फैनाया अरुणाचलनि लामा नागिरबाय थादोंमोन बिथांमोना लामा आन्दायबाय थादों दा जों ज' लोगो मोनलायलायबाय ओरै जोङो बेरायहैसिगोन अरुणाचलथिं जायगाफोरखौ नुनानै मोजां नुदों बिथाङा बे जायगानिनोखा हाजो गाखोदों गाखोनो हायाखै एसे देहाया दुरबल बे जायगायाव जोङो दान्दिसे बेरायनो आखायाव लादों बिथाङा बे जायगानिनो बिथांनि न'आ बिदिनो लामाया गोजौ गाहाय मेंबाय सहैबाय जोङो मम्फा गामियाव मोजां नुदोंना जायगाफोरखौ माबायदि नुदों थिगानो ना रड फारसे आवगायनो नागिरदों सोरबाफोर फैयोब्ला नायफैनो हागोन लांबायसो हाजो बेरायफैदों जोंहा अरुणाचल हाजो नायफैदों पिकनिक जानो नों बेनि सोमोन्दै माबाफोर मिथिबायमोन नामा सिगाङाव फैफेरबायमोन नामा मम्फा बस्ति जोङो 20 जनसो बेरायफैदों माखासे जोंनि सिगां बेरायफैग्रोदों एसे जायगा बेरायहैबावनि जोङो वेलकाम बेक नेशनेल हाइवे मोनफैबाय अरुणाचलनि मेंबायना लोगोफोर बियो बबेथिं थाङो सोरबाफोर मिथियो नामा मिसामारि ना अरुणाचल प्रदेश ओइ दालाङाव दसे फट' क्लिक लानो जोङो जोङो 1 किल'मिटारसो आवगायबोबाय
लामाया मा स्टाइलनि नायनो हागोन दालाङा मा स्टाइलनि बिसोरो मा होनो दावबायफैनायाव दालाङाव मोनसे सिनारिखौ क्लिक खालामदों मेंबाय मालाफोर फैबावनाय जायोब्ला बेनिख्रुइ साबसिन हामसिन दिन्थिनो आखायाव लागोन